खुलुमबाय आंनि बे सोरां लामा YouTube चेनेलजों नोंथांमोननिसिम गोदान टपिक लाना फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। आं सानडे कमेन्ट लाना फैबाय थायोमोन, नाथाय आं दा मोनसे रायजोफोरजों मोनसे पार्सनेल खामानि ओंखारबाय थादों। सानडे कमेन्टखौ साननै बेलेग दिनाव होनोसै। दा मोनसे बे मेन टपिक आं बे भिडिअनि गेजेरजों आं लाना फैदों नोंथांमोननि गेजेराव। दा आं बेखौनो बुंनो सानदों आरो मोनसे बाथ्राया बेनो, सोरनिबा हौवा खारनाय, सोरनिबा हिन्जाव खारनाय, सोरनिबा गथ' गथाय खारनाय, माने ओरैबायदि माने टेनसनाव हाबो आरोना मेलेमाव, माने जोबोद साननो गोनां बाथ्रा। सासेनिबा सासे माने न'खर लायै मोनफ्रोमनि न'खरावबो मोनफा मोनफा प्रब्लेम जायो। दा बिनि गेजेराव आंनाव मोनसे बिराद दुखु हाबदों आरोना, बेखौनो आं बुंनो सानो। जोङो माखासे मानसिफोरनि जों गोबां मानसियानो इउटुब चेनेल नायो, नङा होमबा? माखासे मानसिफोरा निदि बेबादि न'खराव सोरबा हिन्जाव खारबाय, सोरबा हौवा खारबाय, सोरबा बेलेग गुबुन जाथिजों लाना खारबाय, बेफोरबायदि गोबां नुयो जोङो। नाथाय जों बेफोरबायदिखौ नुनानै जोङो सुद्रायनो नाजानांगौ। दिनै मालायखौ नुनानै आंबो बेबायदि जानोसै होननानै साननाङा। माखासे दासिमहालागैबो दाबो बेफोरबायदि समस्या सोलिबाय थायो। आइजोलै बोसोरसेबा बोसोरनै जाबाय। माखासे जोंनि इउटुबार बिथांमोनाबो बेफोरनि बादै भिडिअ बानायबाय थायो आरो आंबो बानायो। नाथाय बेनो बेफोरबायदि जाबाय थानाया मोजां नङा। जोङो सोलायनाय नांगौ होनदों नालाय, जों सोलायनाय लाबोनांगौ। जोङो साननांगौ, मोनसे न'खराव जुदि बिसि फिसा जाबायब्ला, मोनसे न'खराव जुदि हौवायानो खारबायब्ला, बा मोनसे न'खराव बिसियानो खारबायब्ला, बे न'खरा गाबनाय जायो। मोनफ्रोमबो माने बिबान थालायनाय न'खर आरो न'खरखौ सालायनाय न'खर थायो। बेफोराव गोबां दुखु दाहा फैयोबा न'खरा बायग्लिलांनायाव थायो। जोङो मानो बिदि जायो बुजिखाबाय। जोङो हाबा जानाय समावनो माखासे गियान होखायो। बेफोरबादि दाजा होननानै मोजां मोजां गियान होयो। बेफोरबादि दाजासै होननानै माना खालामो आरो नोंसोरखौ रुजु रुमु रायजो लानानै जाहो लोंहो हाबा खुंहोनानै नोंसोरखौ मोजाङै बरायनानै हाबा खुंनानै मोजाङै संसार जाथोंसै होननानै खालामो। आरो गेजेर खन्दआव मानो नोंसोर बेफोरबादि जायो? बेफोरबादि जानाङा। बेफोरबादि जायोबा नों गावनि गिबि फिसायखौ गारनानै बा गिबि बिसिखौ गारनानै खारनानै गुबुन हौवाखौ बा गुबुन हिन्जावखौ लाहैनानै नोङो बेसेबां सान्थि संसार जाहैगोन? दिनै गिबि हिन्जावजोंनो नोङो गथ' गथाय खांबाय आरो गिबि हौवाजोंनो नोङो गथ' गथाय खांबाय। मानो ओमफ्राय बेफोरबायदि न'खरखौ सिफायो? नोंबो बै हौवाखौ लानानै आरो नोंबो बै हिन्जावखौ लानानै गुबुनखौ लाहैब्ला नों सान्थि मोनजागोन जानो? मोनजाया। नोंनाव जेब्ला दुखु फैगोन ना, अब्ला नोंनि गोसोआव गोबां सानखान्थि फैयो बा साननाय फैयो। आं मानो बिदि मावफ्लांखो होननानै साननाय फैगोन। बे समाव नोंथाङा बेखौ सुद्रायफिननो होनब्लाबो नोङो, गोरोबफिननो होनब्लाबो नोङो हाफिना। मानि थाखाय? बेयाव समाजजों आरो रायजोजों हमथाजानाय फैयो। बेखायनो दानो सोलिबाय थादों, दानो बेफोरबायदि खाहानि जादोंब्ला बेफोरबायदिखौ जानो दासान। आरो बहुद गाज्रि न'खर जालाङो आरो न'खरा बायफ्लेलाङो आरो नों गुबुन हौवाखौ लाहैबाबो गुबुन हिन्जावखौ लाहैब्लाबो माब्लाबा सान्थि जाया। बेखौ हले आं डाइरेक्ट बुङो आरो नों बुजिगोन जेब्ला सम सफैगोन। बेखौनो आं बुङो, बेफोरबायदि दाजा। बेसेबां हायो गिबि हिन्जावानो मोजां आरो गिबि हौवायानो मोजां। बेनिखायनो नोंसोर गोसोखौ सोलायनांगौ। आं माबे थाखोजों माबे लामाजों आवगायगासिनो, माबे गोसोजों आं थांगासिनो। जोंनि मानसिनाव गोबां हाबिलास फैयो। सोरखौबा लुगैनाय, सोरखौबा हास्थायनाय, सोरखौबा गोसोखांनाय। नाथाय जेब्ला संसाराव हाबबाय, नोंनि माखासे बेफोरबायदि हाबिलास गोसोखौ नों हमथानो नाजानांगौ। सेंग्रा समाव जेरै खालामदोंमोन, हाबा जानायनि उनाव बेफोरबायदि खालामजाया। माने नोंहा लाइफखौ दानांगौ, न'खर दानांगौ, नों गावखौनो फेदेरलांनांगौ, जौगालांनांगौ आरो गावखौनो डेभेलप खालामनानै गावखौनो आराम जानो हास्थायनांगौसो। बेयाव नोङो जिखौ सानबाय, जिखौ हास्थायबाय, बेखौनो आं खालामसै, बेखौ साननाया गोरोन्थि जागोन। आरो बयबो संसाराव हाबनाय मानसिफ्रा बुजिखायो। आरो जायफोरा बेफोरबायदि जानो गोसोआव दंबायो, आंनि मोजां मोननायखौ मोनासै, आं हाबा जाखांनानै आं बैखौ लायफिनसै, बेफोरबायदि साननाय खायसेनि गोसोआवबो फैबाय थाबाय जानांगौ। बेफोरबायदि जानाङा। जों मोजांखौसो नाजानांगोन, जों मोजांखौसो हास्थायनांगोन आरो मोजांजोंनो आवगायनांगोन। आरो जोङो गावनि मोजांखौ मावोबा जों मोजांखौनो फिथाइ मोनगोन। बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायबाय। आरो बुंनांगौ बाथ्राथ' गोबां दंबायोमोन, नाथाय आं एसे खामानि दं। नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।